जाओ, तो ऐसे करने से हो जाता है। तो जोंनि एसडिपिएस खामानि कैसा रिजेन लोग साइमा जे होम मिनिस्ट्री होते कैसा नोटिफिकेशन देखा जे इंडिया होते बांग्लादेश मानी जे इलिगल माइग्रेंट फाइन रंग बंग 1 मानी बिसिंगो रुतुबे कारी बंग तिसा पुसबेक खानी जों आपन तिनि कैसा सिनी क्वाइ डिस्ट्रिक्ट वाइ टेप निगै जों कैसा मेमोरेंडम सबमिट खालायबाय सिनी क्वाइनि एसडिपिएन थानि फायाखै खूब कामनो रेस्पन्स माखा बसाइ दङ आं बसाइ दङ नक तो ट्राई खायदि गाय बो फाइ फीडबैक कामनो माखा बेलाय नो एक्साइटेड बो आबनो तै जों फाइमानि मेन रिजन नंगै तिनि सिनि क्वाइबो सिनि बांग्लादेश बॉर्डर बाय शेयर खायो लाइक दम यांगो आश्रामबारी बन बाजार यांगो गोमसिंग यांगो रमदि यांगो रामचंद्र गाट नंगै यांगो बेलसरा यांगो बगाबिलक आमरो गोबांमा सिनि बांग्लादेश बे बॉर्डर शेयर खायो सो ओंखाय सिनि क्वाइबो आमो हाय चान्सेस बिसिबा मुइ दङ सो आबन बागैनो तिनि मो जे मेटानो काहामखाय नायनान बागै जों बायथां वाइटिएफ निगै तिनि क्वाइ डिस्ट्रिक्ट वाइटिएफ नि कमिटि निगै जों फाइ डेपुटी सिनिबायगा दिनान लगिब दङ सिनि रामचंद्र गाटनि ब्लक प्रेसिडेंट सिनि मोजां रिटन देबरमा आश्रामबारिनि ब्लक कमिटि प्रेसिडेंट मोजां सापिल देबरमा बे दङ सिनि गोबां मालिदा जनन्जय अभिजित आइके सिनि दिकर समीर दङ गोबां मा जतन सिनि लिडार सब बेनो काहामनो एक्साइटेड मा जों बेन थानि रेस्पन्स माखा आबन बागै बेलाय हामबाय।